दिनै फैबाय थानाय होखावजाय सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद आरो फुंगा नैजिगुथि बिश्वनाथ नदुवार आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि बोसोरारि जथुम्माखौ लानानै हातिपुति दालाय ब्रह्म जगालय देलायस्रि सेन्टारनि नैबे लांदां फोथाराव दिनै फैबाय थानाय सनितपुर जिल्लानि 24थि बोसोरारि जथुम्माखौ लानानै दिनै जोंनि गोथार लाइ खुथाखौ गायसनजेननाय जाबाय। दा बेजों लोगोसे जोङो बोसोरफ्रामबो गुबुन गुबुन आन्चलिकआव खुंबोनाय बायदियै जिहेतु नदुवार आन्चलिकआव देग्लायनि बोसोराव बिसोरनि खुंनाय बिबान बेखौ लानानैनो बे बामोनना खुंनानै हरनो थाखाय लाहार फाहार खालामदों। बाबामोननि बानजायनायजों फैबाय थानाय 2024 मायथाइनि 12, 13 आरो 14 जानुवारि खालि जोङो बे थावनियावनो गाजा गोमजायै खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। दा बेयावहाय जोङो जोंनि ब्रह्म धोरोम दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिफ्राय लानानै माखासे आलासिफोर गोनां आलासिफोरबो खावलायनाय जादों। दा बेखौ जोङो गाजा गोमजायै गोबां रां रुफा खरसा खालामनानै सानथामनि हाबाफारि लानानै खुंगोन। बेवहाय जोङो जग्यनि हाबाफारिबो लादों, अखन्द जग्यनि हाबाफारि लादों। दा बेनि गेजेरजों जिल्लानि गेजेराव थानाय गासैबो आन्चलिक प्राइमारिनिफ्राय लाइमोन आफाद, आइजो आफाद बयखौबो लानानै बेखौ जों खुंफुंगोन। बेजों लोगोसे जोङो जोंनि मुलुग मोजांनि थाखै माखासे मावलांनाय हाबाफारि लानानै लाइमोनफोरनि सायाव माखासे बानजायनाय होगोन। जोंनि जिहेथु माखासे गाहाय प्रसारक आफामोन दं दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि, आरो बेनि गेजेरजों जोङो माखासे जोंनि ओनसोलनि सिबिजाथाव जायफोर गेदेमाफोर दङ बिथांमोनखौबो खावलायनानै जों जाहाथे मुलुगाव आलो गोजोनै थांनानै थानो हायो, बयबो गोरोबलायनानै अनलायनानै। गुबुन गुबुन धोरोमनि बिबानगिरि बिथांमोनखौबो जोङो बेवहाय बाहागो लानो थाखाय खावलायदों। लोगोसे हाबाफारियाव सोफानाय माखासे जोंनिनो गुबुन गुबुन हारिनि आलासि बिथांमोनखौ लाफानानैबो जों बेखौ खुंफुंगोन। गाहाय आलासि हिसाबै जोङो जिहेतु धोरोम आफाद, बेवहाय जोंनि गाहाय आलासिया जागोन मनरन्जन ब्रह्म आफा, लोगोसे जोंनि बे माबाया आरसि आफादा बानजाय आफादा सासे आलासि लादेरदों अरुणाचलनि, मा नामलाय, बिउराम वागे। दा बिथांखौबो लेंहरदेरदों। बेवहाय जथायै सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादजों लोगोसे सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफाद, सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद, दा बे सनितपुर जिल्ला प्रसार संसद, बे मोनब्रै आफादा बेवहाय बाहागो लागोन। बेनि गेजेरजों धोरोम आफादनि जाखिनि मावनांगौ खामानिफोर बेखौ मावलांगोन। जोंहा जिल्ला 24थि अधिबेसन बेखौ जोङो जिल्लानि बोसोन बायदियै जोङो मोजाङै मोजां खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। आरो बे लाहार फाहार खालामनायनि बेलायाव आं बेखौनो बुंनो सानोदि जोङो जिल्ला हिसाबै 24थि जिल्ला खुंफुंनाय जागोन। आरो बेयाव आन्चलिक हिसाबै जोंनि नदुवार बिश्वनाथ आन्चलिकनि 29थि खुंफुंथाय जागोन। आरो बे 29थि खुंफुंथायाव जोङो जोंनि मोनबा प्राइमारि दङ। बे मोनबा प्राइमारिजोंनो जोङो
नैबे जिल्लानि 22थि जिल्ला अधिवेशनखौ जों मोजाङै मोजां खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। आरो बे खुंफुंनायाव जोंहा गासैबो जिल्लानि प्रसार संसदनिफ्राय आरो गागि आफादनिफ्राय, जिल्ला लाइमोन आफादनिफ्राय, जिल्ला आइजो आफादनिफ्रायबो गासैबो बाहागो लागोन। आरो जों बे खुंफुंथायखौ जोङो जेसेबां हागौ एसेबां परम ब्रह्मनि अननायाव मोजाङै मोजां खुंफुंनो थाखाय जों लाहार फाहार खालामनाय जादों। बेखिनिखौनो आङो बुंनानै